हेलो फ्रेंड्स, बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव जा पिआइएल होदों सानसुमा खुंगुर बैसुमुथियारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि जि पिआइएल बे पिआइएलनि सायाव नोंथांमोना आङो फंसे फंनै बुंनो नागिरदों। जानो हागौ माखासे गोरोन्थिबो जागोन। दिनै जों नुनो मोनदों एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जायगायावनो धरना होदों। गुबुन गुबुन जिल्लानि एबसुफोराबो बेबायदि धरना होदों। बे दुखुनांथाव थारैनो जोंनि बर' माहारिनि गेजेरावनो माखासे दैदेनगिरि बिथांमोना ओरैबायदि मोनसे थासारियाव सहैबाय जे बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथाखौबो हाइकर्टआव चेलेन्ज खालामनो नागिरदों। बे गोरोबथाया थारैनो आसाम, भारत, एनडिएफबि, एबसु, इउबिपिअनि गेजेराव जादोंमोन। ट्रिपार्टाइट टकनि गेजेरजों जादोंमोन, नङा होमबा? आरो बे बाथ्रायाबो नंगौ, दाबो बेयो कनस्टिटिउसनेलि पास जायाखै बा एमेन्डमेन्ट जानानै माखासे बिथिङा कमप्लिट जायाखै। आरो बेनि माखासे दफाफोराबो नंगौ, थारैनो कमप्लिट जायाखै, दिनैसिम 100% कमप्लिट जायाखै। सनितपुर डिस्ट्रिक्टआ हाबनो गोनाङाबो दाबो कमप्लिट जायाखै। बिदि माखासे बिथिङा कमप्लिट जायाखै, न' डाउट नंगौ। आरो बैफोर कमप्लिट जागोन ना जाया बेखौबो जों दिनैनि तारिखआव बुंनो हाया। आरो बैफोर फिउचाराव कमप्लिट जागोन ना जाया बेखौबो जों बुंनो हाया अबयसे। नाथाय जों नुनो मोनदों बे कमप्लिट जानायनि जोबोर खाथियाव थांगासिनो दं। नाथाय कमप्लिट जाथाराखै। बै कमप्लिट जायैखौ, बै लुप हल्सफोरखौ, बै गोरोन्थिफोरखौ माबा मोनसे आसि दिन्थिनाया, कमप्लेन होनाया, बुंनाया थारैनो गनायथाव। नाथाय मोनसे गोजोन गोरोबथाखौ बेवहाय पिआइएल होनाया, पिआइएलनि ओंथिया मा जागोन बेवहाय? पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन। डेट मिन्स बेवहाय ओरैबायदि बुंनो नागिरदों, बर' माहारिनि गेजेरावनो माखासे मेजरिटि सुबुंफोरा बे गोरोबथाखौ गनायाखै, बेबायदि बुंनो नाजादों। बे पिआइएलआव जाबायदि सुबुंफोरनि सिगनेचार लादों, नोंथांमोना बै सुबुंफोरनि सिगनेचार बा नामखौ खोनायोबा थारैनो खर' सानो हागौ। बै सुबुंफोरनि नामफोरखौ आं नोंथांमोननि सासे सानै बुंनि। डक्टर मंगल सिंह हाज'वारि, क'क्राझार बिएड कलेजनि प्रिन्सिपालमोन। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननाय सासे लिरगिरि, मुंदांखा बर'नि लिरगिरि। बिथांनि लिरनायफोरखौ फरायनो जों दिनै बेसिम सफैदों। बिथाङा पद्मश्री बान्था मोननाय सासे सुबुं। बिथांनिबो सिगनेचार दङ बेवहाय बे पिआइएलआव। खाम्फा बरगयारि, एक्स इएम बिटिसिनि। चन्दन ब्रह्म, एक्स मिनिस्टार आसाम सरकारनि। देरहासार बसुमतारी, बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि दिननाथ बसुमतारी बिथाङाबो दं बेवहाय सिगनेचार होदोंनो। सानसुमा खुंगुर बैसुमुथियारियाथ' गाव थाखाबाय, मास्टार माइन्डआथ' बेनो। आरोबाव माखासे बिटिसि एरियानि आरो बर्डार एरियानि, बिटिसिनि बर्डार एरियानि गामिफोरनि बर' गावबुराफोर आरो लोगोसे माखासे दल संगठननि आफादगिरि नेहाथारिफोरनि सिगनेचार बै पिआइएलआव दं होननानै जों मिथिनो मोन्दों। आरो मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे सुबुंफोरखौ माने थगायनानै, फाव फान्दायनानैसो ब्लेंक कागजाव सिगनेचार होहोदों, बेबायदि मिथिनो मोन्दों। बुंनो थाङोब्ला बेवहाय सानसुमा खुंगुर बैसुमुथियारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि इसेबाबो फाव फान्दायनाय दं बेवहाय। मोनसे गोरोबथानि सायाव पिआइएल होनाया थारैनो गनायथाव नङा। बिटिआर गोजोन गोरोबथाया बिएसि गोजोन गोरोबथानि थाखाय बुंनो थाङोब्ला बेस्ट, बहुद बेस्ट। नाथाय बै बिएसि गोजोन गोरोबथाखौ माब्लाबाबो रावबो पिआइएल होआखैमोन। नाथाय बै बिएसि गोजोन गोरोबथानि बै समनि सिएम बिथाङा दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव बेबायदि पिआइएल होनो नाजानाया, माखासे दैदेनगिरिफोरनि सिगनेचारखौ थगाय थसि लानानै बेबायदि होनाया अबयसे ओरैबो जानो हागौ, मा थिक जोंनि पाब्लिकफोरानो बांसिनानो सापर्ट दं, मा थिक जोंनि बांसिन सुबुङानो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गनायाखै। 15 लाख बर' सुबुं दं होनना बुंदों। बै 15 लाखनि बेसेबां लाख बर' सुबुंफोरा बे गोरोबथाखौ गनायाखै? कमेन्टस लिर। दिनै मास गेदारिं खालामनानै कम्पिटिसन नांनायनि सम जादों। थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गनायैया बेसेबां आरो गनायनाया बेसेबां? नोंथांमोना मोनसे चान्स होदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायदोंबा नोंथांमोना कमेन्टस लिर। जायफोर बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथायाव अके दं बिथांमोना अके लिर, आरो जायफोर गोजोन गोरोबथायाव अके नङा बिथांमोना न' लिर। आरो बेखौबो आं बुंगोन, बे गोजोन गोरोबथाया नोंगौ माखासे लुप हल्स थानो हागौ, बे गोरोन्थि थानो हागौ। नाथाय बिदि होननानै बे गोजोन गोरोबथाखौ डिजल्भ खालामनांगोन होननानै पिआइएल होनाया थारैनो बेसेबां गनायथाव? बेखौबो येस अर न' हो नोंथांमोना। आरो मोनसे लाजिनांथाव बेनो, सानै गावबुराया बिथांमोना मा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो। जों थांबाय, थांनानै बिथांमोना बुंदों मा नोंसिनि बे बर्डार एरिया गामिफोरा माने बिटिआरनि बाहेरायाव थांसिगोन, माने कमतापुर साहित्य परिषदआव माने हाबसिगोन आरो बेखायनो नोंथांमोना बेनो सहि होनांगौ आरोखि, जाहाथे बिटिआर थानोबा। बेखिनिखौ बुंनानै जोंखौ माने ब्लेंक पेपाराव जोंनिफ्राय सिगनेचार आरो सिल लादों। बेखौ सानसुमा बिथाङा थांनाय मास मोनसे बा देर माससोनि सिगां जोंनि गामियावनो एक्स एएम मुस्रि बिस्राम नार्जारि न'खराव साननि अन्तत' 12 ताहालागै एक्स एएम सानसुमा खुंगुर बसुमतारिया फैदोंमोन।
बे फैनायनि खारना जाबाय मा बिटिएडिआव थानाय बा बिटिआरआव थानाय जिग्ला सिमामुरिया गामि बै गामिफोरखौ पार्सेन्टेज अनुजायै 70% खम ट्राइबेल जनगोष्ठीयाव थायोब्ला दानख'गोन क्षमताफोराव थांगोन होननानै बियो डिक्लेयार खालामनाय लोगो लोगो जोंबो माने बेवहाय उथ्राबल जानानै नुजाहैनानै बिनिफ्राय बेवहाय समस्याखौ समाधान खालामनोब्ला गावबुराफोरनिफ्राय सहि लानाय जागोन आरो बे प्रटेक्ट बेवहाय बे गोल' नङा बे एरिया बाय एरिया माने बे सिमामुरि ओनसोलनि गामिफोरनि गावबुराफोरनिफ्राय प्रत्येकजन गावबुरानिफ्रायनो सहि लानाय जागोन होमबासो माने बे सहि लायोब्ला बेवहाय मोनसे बिबिसनायाव फैगोन होननानै बुंहैदों बेनिफ्राय बे खोथाखौ बुंनाय लोगो लोगो जोंबो बयबो माने गावबुराफोरा सहि होनांगौ जाहैदों आरो बे सहि होनाया एक्सुवेलि बियो मिसाथैसो ओरैनो होननानै जों दा साननाय जादों नङा बियो खारन जोङो माने उफुर महलानिफ्राय निश्चित भाबै मोननाय जायाखैमोन बेबादि माबाखौ संबादखौ जार फলত माने जोङो माने भुलबसत' सहि होदों नाथाय बे जोंनि सहि होनाया दा खुनु माने नामात्रल' जायाखिसै जोङो दा थाङै एखेबारे जोंनि थाखायनो माने खैफोद गोनां मोनसे लामायावसो फैनाय बायदि जाहैदों होननानै नुजाहैदों बे मिसलिया होनना जों साननाय बर' जादों हारिनि गेजेराव मा जामारखो मोनसे लिमिट थायो मानसिया मोनसे लिमिट थायो बै लिमिटखौ क्रस खालामनाया थारैनो मिनिजाथाव लाजिनांथाव बे गोरोबथानि थ्रयै मा जादों एनडिएफबिआ डिसबेन्ड जादों सबसे बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोन थासारि बिटिसि गोरोबथानि समाव बिएलटिआ डिसबेन्ड जादोंमोन आरो बे बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां जादोंमोन बिटिसि गोरोबथाया थारैनो जोबोर गनायथाव बाख्नायथाव मोजांबो नंगौ बेवहायबो माखासे लुप हल्स दंमोन दा बै गोरोबथाया थारैनो गनायथावमोन बे बिटिसि गोजोन गोरोबथाखौनो एसे आपग्रेडेड खालामनानै बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदों स' बेवहाय मा खहा दं बेवहायथ' बिटिसिआ जामनानै थायाखै जिनानैबो थायाखै बिटिसिआ गोमायाखैबो बै हाग्रामा महिलारिनि जि बिटिसि बिनोथ' दंफिनो ना नामाल'सो सोलायदो बै रिजननि खुंथाय एरियानि नामा सोलायदो आरो लोगोसे बेवहाय माखासे पेकेज फैदो गोदान माखासे एसे आपग्रेडेड जादो आपग्रेडेड जानायाव मा दुखु मोननांगौ दं बिटिसिआथ' बिटिसि दं मोनफा मोननै पावारा सोलाय सोल' जादों बेखौ जों लुप हल्स गोरोन्थि होनना साननो हायो बिदि होननानै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बेबायदि पिआइएल होनानै डिसबेन्ड खालामनाया डिजल्भ खालामनो नागिरनाया बे जोंनि थाखाय जेबो लाब गोनां नङा बेखौ आं डाइरेक्टनो बुंगोन बे गोरोन्थि बे अयनाय बे मोनसे पलिटिक्स बेयो जोंनि हारिनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामनायनि बादै जेबो जाया दिनै आं बुंबाय नोंथांमोननो जोंनि हारिनि गेजेराव बुलायनाय थैलायनायनि बादै जेबो खालामा बेयो नोंथांमोना आंखौ बे भिडिअखौ बुंनायनि थाखाय गाज्रि मोननो हागौ नाथाय आं कमप्रेहेन्सिभलि बुंदो गैया खालामनो नाजानाया बर' हारिनि गेजेराव सान्थि लाबोगोन नोंथांमोना जुदि सानदोंबा थारैनो गोरोन्थि दिनै माखासे सुबुंफोरा बर'लेण्ड बिनो ओंखारदों नो डाउट बन्सआ बर'लेण्ड बिनो ओंखारदों बै बर'लेण्ड बिनाव जों अके सापर्ट दं आंथ' 100% सापर्ट दं खिन्थु बिदि होननानै जाखिनि मोनखादों बेखौ बेन खालामनांगौ बेखौ डिजल्भ खालामनांगौ बेखौ गैया खालामफिननांगौ बे माबायदि माइन्डनि मानसि जागोन बै गोरोन्थिखौ फोसाबनो थाखाय बर'लेण्डखौ बि जाखिनि पावार फांसननि सोलाय सोल' जादों बेलाय मा बेखौ नोंथाङा जुदि बिनानै लाबोफिननो हायोबानो बे अके जाफिनगोन खायसे पावारफोरा बहाबा खमिलांनो हागौ बहाबा बारायनो हागौ बेखौ नोंथांमोना नेक्स्ट मोनसे बर'लेण्ड बिना लाबोनानै बेखौ सल्भ खालामना नाथाय बै थाखानायखौ बेन खालामनांगौ बै थाखानायखौ खोमानानै लानांगौ डिजल्भ खालामनांगौ हारिनि सुथुर खामानि होनना बुंगोन नोंथांमोना साननो हागौ आंनि बे भिडिअ माखासे बुंनाय बाथ्रा गोरोन्थि साननो हागौ नाथाय बेखौ डिजल्भ खालामनाया गैया खालामनायनि ओंथिया जाहैबाय मा BKWACआ गैया जानाय एक नम्बर पइन्ट सबसे दुखुनांथाव बे जागोन आरो बेखौ बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गैया खालामनायनि जि ओंथि बेनि ओंथिया जागोन रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय माब्लाबाबो गनाय नङा बे बाथ्रा गोसोआव लाखि खारन बिथांखौ ग' होनायनि जि लामा बे लामाया जाबाय बिटिआर गोजोन गोरोबथा बिटिसि गोरोबथायाव एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय दिहुननायनि जेबो गैखाथारा स' बे बिटिसिनि थ्रयै एनडिएफबि बिथांमोना जेलनिफ्राय गनायनि कुनु चान्स गैया